खुलुमबाय स्टुडिअ आं किलिकां ब्रह्म दिनै 22 जानुवारि एबा भारत हादरनि 76थि सुबुंखान्थि सान दुलाराय भारत हादर नाङै फालिनाय बादिनो दिनै 76थि सुबुंखान्थि सानखौ फालिदों क'क्राझार जिल्ला खुंथायाबो। बे साना भारतनि मोनसे उदां सुबुंखान्थि जानायनि मोनसे नेरसोन। सुबुंखान्थि सान फालिनायनि गुबै जाहोना भारतनि संबिजिरखौ नाजावनाय आरो मावफुंनायखौ मान होनाय। सुबुंखान्थि साना भारतनि बयनिख्रुइबो मख'जाथावसिन हायुङारि जिरायनाय सानफोरनि गेजेराव मोनसे, जायखौ बोसोरफ्रोमबो 22 जानुवारियाव फालिनाय जायो आरो बे साना 1950 मायथाइयाव भारतारि संबिजिरखौ नाजावनायखौ गोसोखांहोयो, जाय भारतखौ मोनसे जारगोरा सुबुंखान्थियारि सुबुंखुंथायाव सोलायनायखौ दिन्थियो। मख'नो गोनांदि क'क्राझार हायार सेकेन्डारि एन्ड माल्टिपार्पज स्कुलनि गेलेग्रा फोथाराव बानजायनाय बे सुबुंखान्थि सान फालिनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै भारत हादरनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे गोबां बेसेन गोसा बिबुंथि होयो। बेनि अनगायैबो बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा साइकं बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, क'क्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालेन पार्टिन, आइएस, क'क्राझार जिल्लानि एसपि पस्पराज सिंह आरो बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलिनि सोद्रोमाफ्रा बाहागो लादों। 76थि जोंनि जि सुबुंखान्थिनि सान बेखौ दिनै फालिनाय जाबाय आरो बे रिपाब्लिक डे नि जि सेलिब्रेशन क'क्राझाराव जों खालामदों, बिनि गेजेरजों जोंनि हादोरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथां, लोगोसे हादोरनि प्रेसिडेन्ट जि जोंनि बयनिबो मान होजानाय द्रौपदी मुर्मु बिथां, लोगोसे आसामनि रायजो बेंगिरि आसारजि बिथां आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननो आङो गाहाम हामलायनाय बावदों आरो बिटिसि ओनसोलजों लोगोसे आसाम आरो भारताव रायजो जानाय गासैबो जोंनि नोगोरारिफोरनो आङो 76थि जोंनि जे रिपाब्लिक डे बिनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों। बे फालिनायनि गेजेरजों भारतनि माहारिनि बिफा महात्मा गान्धी बिथांनिसिमबो आंनि सिबिनायखौ आं बावहरदों। लोगोसे संबिजितखौ गिबिसिन रनसायनानै भारत हादराव बाहायनाय जोंनि दैदेनगिरि बै समनि डक्टर भीमराव आम्बेडकार आरो बिथांनि टीमनिसिम आं साबायखर बावदों। बे समाव आं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिसिमबो साबायखर बावदों जे बिथाङा जोंनि ओनसोलाव जि सोबख'जानाय थगायजानायनिफ्राय उदां खालामनानै संबिजितनि मोनथायखौ साफ्रोमबो मोननो हानायनि जे बेबस्था एबा बर' माहारिया मोननो हानायनि जे बेबस्था बेखौ खालामनानै दोनलांदों। बेनि थाखाय बिथांनिसिमबो आङो साबायखर बावदों। दिनै भारत हादरा मुलुगनि मादावनो जौसिन सुबुं दाराखान्थिजों सोलिनाय हादोर होननानै सिनायथि मोनदों आरो मान मोनदों आरो बेवहाय दिनै जोंनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा अलरेडि बेखौ मादार अफ डेम'क्रेसि होननानै मुलुगनाङैनो बेखौ फोसावनो हादों आरो बयबो गनायदों। दा जोङो बयबो बुजियो जे संबिजितासो मोनसे हादोरखौ गोथों लामाजों दैदेनलांनो हायो आरो 78 बोसोर उदांस्रिनि जोङो बे समाव फालिखांबाय। बे 78 बोसोर जानायनि उनाव दिनै जों जि 76थि रिपाब्लिक डे जोङो फालिदों, बै समाव जोंनि साफ्रोमबो नोगोरारिया बुजिनो हादों जे भारत हादरा गमामायैनो मोनसे गोख्रों सुबुं दाराखान्थिजों सोलियो। दा नंखायनो गासैबो धोरोम, गासैबो राव, सुबुं अनजिमाया खम बारा जेसेबां थाया मानो बयबो दिनै गावनि संबिजितनि मोनथाय आरो आयेननि मोनथायखौ मोननो हादों आरो उदाङै रायजो जानो हादों। आं बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजानि मोजांनि थाखाय, बयनिबो जौगानायनि थाखाय जोंनि सरकारनि जि पलिसिसफोर बेयो जाहाथे डेम'क्रेटिकेलि जायो आरो बेयो ग्रासरुट लेभेलसिम ग्रासरुट डेम'क्रेसिखौबो स्ट्रेंथेन खालामनो हायो, बेखौ नोजोर बोनानै जों खामानि मावगासिनो दङ आरो इयुनाव मोनसे गोख्रों बिटिआर ओनसोल दाफुंनायाव जोंनि सुबुं दाराखान्थिजों आवगायलांनो हागोन आरो सुबुं दाराखान्थिखौ आरोबाव गोख्रोङै गायसननो हागोन होननानै आं मिजिं